তিনি সিমনা বিধানসভা কেন্দ্র ni bisingo klaijak sini hezamara amcayo kaisa keplaini sal keplaini panda keplaini muslim जों सेंलाय दङ बने बागै जत एलाकानि चिनि जारा बोबाग्रा न हामजांनाय बोबाग्रानि वारियर्स दिनै जों जतना खाबाय खुबाय खायै दिनै जों कप्लायनि साल हिसाबै जों दिनै आरो मिছিল खायलाय दङ दाइसा चाव खायनो दिनै बोबाग्रा दिनै चिनि मब हेजामारा आंया खाबा गोसाम स्कुल नि नखराव फायसबायनाय तामनि बागै जों दिनै आरो कप्लायनि साल आलायनो जों सैमानो टिपा मथा आग्राय टिप्रा हास्ते मनो पुइला आंचलिक दलङै कायसा लाइबमा सिजाकनाय जात सिजाका बा लाइबमा सामजाका अ सामजाक मानो बरम रुइनो जों दिनै आरो चिनि कायसा अतरमा रेलिनि परे आरो कायसा जनसभांनाय आमनि परे तिनि बुवाग्रा जोंनि टिप्रा सारन बो जे कक न तिनि बुवाग्रा जों अरावा जों साना फाइनो तामो सालान जों दिनै नासिङै दंगायनाय बने बागै अरचिनि कप्लायनाय बरम गोनां एमएलए विश्वकेतु देबबर्मा बबो फायसबायनाय ताइ चिनि गानानि एमडिसि बरम गोनां चिनि दंगारे चिनि बरम गोनां रुनेल देबबर्मा फायसबायनाय अमा आइखायै जों दिनै म मातनि आत्मिया खेबा चिनि म अ जे स्टेडियम नहनि मानो अने हयतो जों टिप्रा हास्तेनि इलेक्शन पाइ माने यागुलो जों 13टा सीट जिदि माने यागुलो पुइला बोबाग्रा अमा हाइके कप्लाय अ कप्लायनि ताउने बनो रेली इया खेबा कप्लायनि जे मिছিল तै दिनै बोबाग्रा टिप्रा हास्तेनि टिप्रा सारन ककसारनाय जे जों ग्रेटर टिप्रा लेन नांगो जों बाय कोनो मन्त्री एमएलए रिवै जों कोनो दल बाय कोनो कम्प्रोमाइज करै जों नायो जों थानसा जों नायो टिप्रासानि कन्स्टिट्यूशनल जे सल्यूशन सांविधानिक जे अधिकार म अधिकार न मानानि बागै जों जतन थानसां लाइजाक जों जतन खादुं खाजांजाक अमा हाइखायै न जों दिनै जों ताइ सारचन बिसिङाव चिनि पाना जों सेंनाय यामो नारिनायदि यामो मिছিল फाइ दङ जों ताइ सारचन बिसिङाव चिनि मिছিল न जों चिनि पाना जों सेंनाय हामबाय